हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायबावनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दङ, आंबो मोजाङै दङ इसोरनि अननायाव। आङो पिकनिक जानो थांनो नागिरदों लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय, आं नोंसोरनो दिन्थिलांबाय थागोन। नै लोगोफोर, जों दायो लकेसनाव सफैबाय। बेनो जाहैबाय आइपवालि पिकनिक स्पट लोगोफोर। नै मालाय सफैनानै गराय गारियाव मालाय बेरायगासिनो। नागिरै नागिरै जायगाखौनो जों दासो मोनफैबाय लोगोफोर। लोगोफोर, भिउखौ नायनो हागोन, नै जोबोर समायनाखा। बे पिकनिक स्पट जानाय जायगायावनो एक्सप'बो जादोंमोन लोगोफोर। बेयावनो आङो दसे हाबफैबाय, नोंसोरनो दिन्थिनो थाखाय। नायलांबाय थाबानो जाबाय। गोबां मानसिफोर फैथारदोंमोन लोगोफोर, जोबोद भिरथारमोन। नै आं दायो दालां बारनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै लोगोफोर। नै लोगोफोर, उन्दैफोरखौ गेलेनाय नुनानै आंहाबो दसे गाखोबाय। नै लोगोफोर, जोङो हांसो बेदर लाबोदोंमोन, बेखौ दायो संनोसै। नै लोगोफोर, ओंखाम जाबाय आङो। ओंखाम उखैसो गारबायमोन, जों गासिबो ओंखाम जाजोब्बाय।
नै मोनाहां जाबायानो लोगोफोर, साना हाबनोसै। जोङो बावहाय दसे बेरायनानैहाय न' फारसे थांफिननोसै। आंनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। अननानै भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।